लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै रायलायबाय नै नाय लोगोफोर थास' बिबार मोन्दों बेखौ जानोसै आरोना बिराद जानो लुगैनानै दंथारोमोन आरोना एकदमबारे नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनोबा मोजां मोनोबा नायलांबाय थादो जोबजासिम मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो सोरबाफोर आंनि भिडिअ गोदानै फैनाय दंब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो आरोना लोगोफोर ओमफ्राय बिराद जानो लुगैनानै दंमोन ओमफ्राय नै बाजाराव मोनबोबाय दाखालि मोनबोयिखौ नै दिनै मोनबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौ माजों जानो गोसोखांदों लोगोफोर अमा बेदरजों जानोसै लोगोफोर बेखौ आरोना गोसोखांबाय जानोसै टेस्टिनो गोथावनो बेसे दाम मिथिगौ ओरैबायदि दाम ओंखारजेननाय नामा आरोना एसे माने मोनसेयावनो 30 ओमफ्राय मोननै लाबोदों आरोना मोननै लाबोदों मोननैयावनो 60 थाखा आरो बाब नै गैयानो र' आं साननि 1 2 3 4 5 6 7 दङ लोगोफोर 7 बेवहाय आरोना बेवहाय 7 दङ बेयावनो 30 थाखा ओमफ्राय मोननै लाबोदो आरो इदि ओमफ्राय बेयावनो 60 थाखा आरोना ओरैबायदि दाम आरो दायो देनांथ' आरो अहल बहल जाबाथ' दामा खमायहैगोन दाथ' खमायनो दाथ' खमायखानाय नङाना आरोना लोगोफोर जानो लुबैबाय नालाय ओमफ्राय दामबाबो बायनानै लाबोनाय जाबाय आरोना दायो अमा बेदरजों जानोसै टेस्टि लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना भिडिअखौ थास' बिबारजों जाहैनोसै संनानै मैगी का स्मेल आ रहा है क्या मैगी का स्मेल आ रहा है मा नै फिरफिला गाखोनायानो सासेया नै मैगिनि स्मेल मैगिनि स्मेल फैदों बेनाव मैगिनि स्मेल बाथाय बेनो जाला ओए मुझे करना मा जानायखौ नोंहालाय रियान बोलो कहाँ पर जाएगा घूमने के लिए गुवाहाटी सालियारी भूटान शिलं शिलंआव दायो बिराद माबा जादों स्कुल बन्द मोननायनि शिलंआव बेरायनो दावराव जादों बबेयाव बेरायहैनो जादों गथ'माथाया चलो जाते ना दानिफ्रायनो प्लेनिंआ मारै खाबावो तुम्हें चीजें रेडी करके रखूंगा अगर रास्ते में भूख लग जाए तो बिरयानी न' मोनफैबाय नै लोगोफोर ओमफ्राय नै थास' बिबारहा थास' बिबार सायखांबाय आरो मा जानो नोंलाय र' आरो ओमफ्राय नै अमा बेदरा मोननैजों संनानै जानोसै आरो गोथावनो टेस्टिनो माने दिनैनिफ्राय ओंखाम बिबाय दानो दानि फिसालाया ओंखाम जाग्रायाव दासो फैदों इसोरलायनो दिनैनिफ्राय माने आमथिसुवा नांसिगोन नालाय हो आया दिनैनिफ्रायसो फोरा लाबाय गाबोननिफ्राय आमथिसुवा नांसिगोन नालाय अमा बेदरखौ माने बेदरखौ जोङो देखो मेरे बाल को नोंहा गं जादों गावनि खानायाव गं जादों नै होनबाय र' दिनै गाबोननिफ्राय दिनैसो मावनो नागिरदों गाबोननिफ्राय आमथिसुवा नांसिगोन नालाय जोङो ओमफ्राय जोङो बेदर जाथ'ला आरोना सानब्रैसो निरामिस जासिगोन आरोना आमथिसुवायाव जोङो माने सुवायाव जोङो जाया आरोना बेखायनो अमा बेदरखौ लाबोबाय आरोना ओंखायनो लानानै फैबाय दिनै जानोसै होननानै दायो बेखौनो संनोसै आङो सुनानै लानानै ओइ बाबा आयो ड्रेसखौ खुनानै लानानै गानखायदो नोङो दे आं खामानि मावनोसै
फुदो लोगोफोर अमा बेदरा नै दाहाय लाबोनायमोन अमा बेदरा लामायाव लाबोदोंमोन आरोना लामायाव लाबोनो सोलायलांबाय लामायाव माने फाननाय नुनानै लाबोबाय नै गोरान आरो माने नै थास' बिबारा आरोना बेजों जानो होननानै लाबोबाय आरो अमा बेदरखौ ओमफ्राय थास' बिबार माने दुदालिनि होनदोंखा आरोना दुदालिसो होनफ्रांलांबाय फिसालाया दिस्थाबाय लोगोफोर बासरनि होनदों आरोना ओमफ्राय बासरनिबाथ' आरोना गोथाव जायोना लोगोफोर बिराद जानो लुगैनानै दंखायोमोन आरो ओमफ्राय सामब्रामबो हाखाबाय आरो थाव होबाय आङो नै सारायाव जिरा गरनै हरबाय आरो नै सामब्राम होनोसै थास' बिबारनि दामाबोथ' ओरैबायदि आरोना लोगोफोर मुथासे 30 थाखा मोननै लाबोदोंमोन आरो मोननैजों 60 थाखा आरोना माने ओंखारजेननायखाय दाम खोमा आरो खमायथारा आरोना दामखौनो हालदै संख्रि सामब्राम गुफुर हरजोबखाबाय आं सामब्राम गुफुर माने हरखाबाय बेदरखौ आराम एवनानै एसे फोमोननानै लाखानोसै आरो ओमफ्रायसो आङो थास' बिबारखौ आङो होगोन आरो बेदरखौ आराम एवनानै दै एसे होनानै आरोना एसे फोमोननानै लाग्रोनानै आङो नै थास'खौ होबाय आङो थास' बिबारखौ होबाय आरो दै होबाय नै गोखै सेबबाय एसे मोनबाय आरो ओमफ्राय एसे दोनबावनोसै आरोना टेस्टि गोथाव मोदोमलायबाय माथो गंगार दुन्दिया गंगार मोन्दिया एसे होबाय आरो मोनबायानो गंगार मस्ला मा होनोलाय गोथाव जानो नायनोसै सायावनो एसे ओंखाम जानोसै मा होनबा ओंखाम जानो नागिरबाय नै लोगोफोर आङो नै थोरसियावनो लाबाय आरो नै थास' बिबारखौबो ओमफ्राय दालि एसे लाबाय आरो आङो माबायदि जालायो मबाइलखौ नेगासिनो आङो माबा माबायदि बाबायाबो र' दसे आयौ जाखानानै आंहाबो उखैबायना टेस्टि जाखादों लोगोफोर थास' बिबारजों अमा बेदरा ना डिस्टार्ब साजारा जुगुन जुगुन आमेन जाखांनानै मानो डिस्टार्ब टेस्टि जाथारदों लागाबा थास' बिबार अमा बेदरा बिराद जानो लुबैनानै दंखायोमोन नालाय जाखायो मोनासै ओमफ्राय दायो दिनै मोनदों आरोना र' बेसे दाम बेनोबा
नोगेराव थांगोन जानोनो लानाय दिस्टार्ब होगोन ना आंलाय दसे होखायोना बाबा आं जाखायाखै आरो नै लोगोफोर आं जाबाय थानोसै बिदिबा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय